खुलुमबाय नीता सरगियारि इउटुब चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायहरबाय दिनै आं माखासे गोदान दख'नानि आरोबाव भिडिअ लानानै फैनो नागिरदों नोंथांमोननिसिम फैदो बिदिब्ला जों रायज्लायनोसै मुगानि फालि आरो लकेल दख'ना देखायनोसै नैबे माने मास्राइज सोंनानै माथा दानाय बियो जा मोजां क्वालिटिनि दे लोगोफोर बिनि दख'नानि प्राइसआ जाबाय 1100 आरो फालिया जाबाय 2800 नि दे लोगोफोर मुगानि आरो बियो सिखिरि आगर नै जा समायदों मोननैजों नायदो लोगोफोर बे मोनसे देखायलांसै आरो नै बियो नासु आगर दे नै बियो नासु आगर बे 1100 नि जायफोरा फसायदों नोंथांमोना कन्टेक्ट खालामहरदो नैबेबो मुगा इन्दिनि 2800 नि बियो मुगा सोंनानै इन्दि दानाय आगराबो जा समायना नै लोगोफोर जानला मोनला दखानाव मोननाय नङा नोंथांमोना बे फास्राखौ आंखौ कन्टेक्ट खालामहरबासो मोनगोन आरोना जा मोजां मोजां डिजाइननि नैबे मोनसेबाव मास्राइज सोंनानै माथा दानाय बेबो थेवब्लाबो होमबाबो बियो रं खारग्राया नङा दे रं खारनो रोङियासो बेबो जा मोजां नै गोमोनि बांसिन देखायनोसै दायो मानो होनबा गोमोनि बोथोर सफैबाय थाबाय नालाय ओमफ्राय गोमोनिखौनो बांसिन देखायगोन आरो आं दे ओमफ्राय नैबेखौ देखायखाबाय बेखौबो देखायखाबाय बेखौनो आंथ'ला एबार बेसर बिबारनि देखायलायनोसै जा मोजांथार बेबो बेसर बिबारनियाबो नैबेनिबो फालि एखे सेटआव फालि देखायखानोसै आं जायफोरा पिंक कालारनिखौ फसायग्राफोरा अर्डार खालामहरदो आरो मोननैजों लादो जा स्टेन्डार्ड थाखागोन मिन्थिबायना लोगोफोर मिलायखानाय बेयाव गलाब दङ नालाय बेयाव गलाब आकाहि दङ नालाय आकाहि बिदि मिलायनानै देखायखाबाय आरो जेन नोंथांमोना खस्थ' मोना आंबो उनाव फट' हरनो थाखाय खस्थ' मोननाय नङा नै नायदो लोगोफोर बेबायदि बेबो नै गोमोनियानो बुंखाबाय आङो दिनै गोमोनि बोथोर सफैलायदोंसै नालाय बैसागु बोथोर बेनिखाय गोमोखौनो बांसिन देखायगोन आरो आं दानि भिडिअफोरावहाय उनावबो गोमोखौनो बांसिन देखायगोन दाबो गोमोखौनो देखायगोन गोमोआवनो माने भेराइटिस डिजाइन भेराइटिस आगर आरो दायो जोंनि बर'फोरनि मोनसे माबा फैगासिनो नालाय कालचार गोमो गाननायनि बैसागुनि गोमोखौनो देखायबाय थानोसै आरो गोमोआवनो भेराइटिस कालार भेराइटिस आगर एबार नैबे दा खिथिनायानो बेबो मास्राइज सोंना बायदि दानाय बे ब्लुआवहाय बेजोंबो बेलेग फास्रा देखायनोसै नैबे इन्दिनि नैबे स्टेन्डार्ड कालार आरो फास्राया फुवारा देखायनिबो सोरबा एसे खम कालारनि लुगैयो नालाय बे खम कालारनि देखायबाय आरो ब्लु बेबो 1100 दे बे जाबाय अरेन्जनि दे अरेन्जनि दं मुगानि फास्रा अरेन्ज आरो मुगानि फास्रा अर्डार खालामहरनो हागोन लोगोफोर जायफ्रा उदालगुरिनि नोंथांमोना खाथियावनो नालाय दखानावनो फैनानै लांफैदो टाउनाव फैनानै ओमफ्राय गोजाननिफोरा हम डिलिभारि मोननो हागोन जोंहानि दखाना जाबाय उदालगुरि टाउनाव दे उदालगुरि मेइन टाउनाव आरो गोबां गोदान नायगिरि नोंथांमोना फन खालामनानै सोंहरो दखाना अबेयाव होननानै मिथिया नालाय गोदान नायबाथ' भिडिअखौ ओंखायनो आं खोन्थाखाबाय जोंनि एड्रेसा जाबाय उदालगुरि टाउनावनो ओमफ्राय उइकलि मार्केटिंजाय आरो नैबे बेसर बिबारनि नैबे गोथांखौ पाटनि फालि नैबेयो बेसर बिबारजों मिलायगोन आरो बे 2500 दे फास्राया पियर पाटजों दख'नाजों आरो खांख्रिखला आगरनि सिम्पोल दख'ना खम दामाव माने कम्फर्टेबल दख'ना आरो दे आरो कालारबो गेरेन्टिखा कालारबो खारनाय नङा बाटारफ्लाइ आगर खम दामावनो कम्फर्टेबल दख'ना बेखौनो आंथ'ला दायो आरो नैबे 1500 नि नै 1500 नि दै
फालिया नैबे जा समायखागोन फालिया बे जा समायखागोन दख'नाया 1500 आरो फालिया 2800 मुगानि लोगोफोर नोंथांमोना अर्डार खालामहरनो हागोन खनले खनले बुंथारबाय आङो खाथिनिफोरा दखानाव फैदो ओमफ्राय नैबे मोनसे बेबो 1500निनो नैबे मोनसे मोनगोन माख्रि आगर नै अर्डार खालामहरदो लांफैदो जायफोरा भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय नोंथांमोन लोगोफोरा भिडिअखौ लाइक खालामनो बावगारनांला लाइक खालामनो हागोन आरो नैबे मोनसे 1500नि गोदान दख'ना सफैबावदों सिंगेल दख'ना ओरैबायदि कम्फर्टेबल बेबो कालाराबो गेरेन्टिखा आरो कालारबो खारनाय नङा नैबे इन्दिनि फास्राजों लानो हागोन मेचिननि इन्दि आरो बेयो बेयाव पिंक कालार जागोन पार्पल कालार जागोन बर्तमान पार्पला फास्रा गैया फास्राखौ गाव गावबागाव मिलायलायनानै लानो हासिगोन बा आंनियाव अर्डार खालामहरनो हागोन मालाबा मेसेज खालामहरबाबो कल खालामबाबो कल रिसिभ खालामनो हाया जायो नोंथांमोना गाज्रि मोननाङा थारमाने मालाबा दखानावहाय कास्टमारा बांद्राय थायोब्ला माने बिजि जानानै जोङो रिप्लाइ खालामनो हाया गाज्रि मोननाङा दे लोगोफोर बे पिंक कालारनि बेबो जा किउट बेफोर गासिबो बे गांथाम मोनथाम कालारनि देखायनाया सेम डिजाइनावनो गासिबो 1500 आरो बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेसेनोसै लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो बेसांनोसै आरोबाव नेक्स्ट गोदान भिडिअ लाना फैगासिनो गाबोन समफोरनि गेजेरावनो